Hai लोगोफोर आंनि निजरा ब्लग एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयखौबो खुलुम हरग्रोनाय थाबाय लोगोफोर सोरबाफोर नै बाइकफोर नांगौब्ला लांफैनो हागोन मा गारि नांगौ मोनजोबगोन पालसार नांगौना सुपार स्प्लेन्डार नांगौना ग्लेमार नांगौना मा नांगौ नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांबाय थागोन बियो नै 150 बियो बे गोदान सफैजोबनाय लोगोफोर बे डिस्कभारा गोदान सफैजोबनाय नै टायार टुयार अके जोबखा सोरबाफोर लायोबा नै कन्टेक्ट खालामबानो जाबाय जोबोर मोजां सेल्फ टाइप अके जोब लाइट टाइट सब अके टायार टुयार नै नायजोबखा हिर' सिटि डिलेक्स नै बे लोगोफोर हिर' सिटि डिलेक्स बियो 38 बा होगोन बेखौ 38 ग्लेमार नै बे ग्लेमार बे 35 बियो 35 35 हरगोन S19 बङाइगाव नाम्बार बियो टुवेल्व अके जोबखा लोगोफोर खायबाल'बो जुदि 35 दिम इन्टु लवा फारिबो मय सिक्रिनट मर नाम्बार 2 दिम खायबाल'बो जुदि कल करक बे हन्डा कम्पानि नै लोगोफोर 36 हरगोन बेखौ 36 बे S19 बङाइगाव नाम्बार बियो सोरबाफोर लायोब्ला नै बरिया गारिया मोजांथार नै बेबो नै लोगोफोर करेसमा बियो आं सुदोंना गारिखौ गासिबो ओंखायनो बिदि नुजोबदों गारिया नै 37,000 लोगोफोर बियो नैबे R15 नै B2 बे 40 होनदों बेखौ लोगोफोर 40 बियो लोगोफोर 40 बियो बायबाल'बो जुदि कल करक स्क्रिनट मर फन नाम्बार 2 दिम लोगोफोर नै 350 रयेल एनफिल्ड बेखौ फानो 85 हरगोन 85 अनलि 5 बोसोर लोगोफोर सोरबाफोर लायोबा नै इन्सुरेन्स दंजोबखायो अके लोगोफोर बेबो नै गारिया बेबो 150 बियो 45 हरगोन 45 एसे खम डिसकाउन्ट खालामगोन सोरबाफोर लायोबा नै आं बयखौबो आसा खालामो आंनि बे बाइक सेकेन्ड हेन्ड श'रुमखौ लोगोफ्रा गोसो गोथारै लांफैगोन होननानै आं बाराखौ बुङाखै एसे खमनि बुंदों लोगोफोर कोनेबा যদি গাড়ি লব যদি ইয়াতে আহিব পাৰিব মই ডাইৰেক্ট বলছে কিমান কিমান টাকা লইবে
আপনার কথা দি দিব লব যদি আহিবে আমার বেংটল থানা সামনে ডিসকাউন্ট দি দিবা आरो मोर नाम्बारखौ स्क्रिनाव दी दिम हेल' लोगोफोर बेनोसै आंनि भिडिअ'आ गोजोननाय थाबाय बयखौबो बाय